दिनै कुमारिघाटा सेसापानियाव नोंथाङा शिव मन्दिर बेखौ जेनबाय बिनि समाव गिबि गिबियावनो नोंथांमोननि चेनेलसिम आंनि खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। बहुद गोजोननाय मोन्दों जोंनि सेसापानि ओनसोलनि पलासगुरि गामियाव बिथां भैरब बसुमतारिया मोनसे शिव मन्दिर लुफुंनो हानायनि थाखाय। मानोना बिनि बिफाया शिव भक्तमोन। बहुद बोसोरनिफ्रायनो बे दाब दाब जायगायाव शिव बाबानि सोमोन्दै प्रसारबो खालामबोदोंमोन। दा बेबायदिनो किसु जायगायाव बिनि बिफा मावनायनि जायगाफ्राव जों दाबो मन्दिर लुगासिनो दङ। जेसेबां हादों जों लुदों, लुफुंनोबो हादों आरो किसुमान लुगासिनोबो दङ। दा बेखायनो आङो बिनि फिसाला खगेन बसुमतारिनि फिसाला भैरब बसुमतारिखौ आङो आंनि गोसोनिफ्राय जोबोद साबायखर होदों। गावनि हायाव रायजोनि थाखाय मोनसे सेवालय शिब सेवालय लुफुंनानै होनो हादों। जाय जायगायाव फैनानै गामिनि मानसिफ्रा, खाथि खालानि गामिनि मानसिफ्रा बा बे गामिनि मानसिफ्रा फैनानै जोङो शिब बाबाखौ खुलुमनानै गावनि संसाराव, गावनि जिउआव गोजोननाय लाखिनो हागोन आं बेखौ आसा खालामदों। दा बेनिखायनो आं गले गले आरो बिथांखौ आंनिफ्राय साबायखर बावबावदों। जाहाथे आरो हायोबा बिथांबायदि जों सैत्य सनातननि हिन्दु धोरोमनि मानसिफ्रा बिदिनो गामिफ्राव बिदिनो मन्दिरफोर लुफुंनानै लानाया मोजां आरो लुफुंनानै लानांगौ। जाय माने जों धोरोमखौ जों मानिनांगौ। मन्दिरफोरनि गेजेरजों जोङो धोरोमखौ जोङो सिबिनांगौ। जाय धोरोमनि गियानखौ लानानै, आध्यात्मिक गियानखौ लानानै जोङो गावजों लोगोसे जों संसारखौ मोजाङाव दैदेनलांनो हायो। बेखिनिखौनो आं दिनैनि बे मन्दिर लाफुंनाय समाव बुंनाय जाबाय। रायजो राजाखौ मा खावलायो नोंथाङा बेनि सायाव मन्दिराव फैनाय बा नायफैनाय? दा रायजो राजाफ्रा फैनांगौ। जोंनि बे जायगायाव मथा मन्दिर बिदि शिब मन्दिर गैया। रायजोफ्रा फैनानै सहाय खालामनांगौ। एसे एनै सहाय माने खामानिजों, हायोबा आर्थिकजोंबो एसे सहाय खालामनांगौ आरो मन्दिरखौ साबसिन बानायनायनि थाखाय आं रायजो राजाफोरखौ खावलायदों। नोंथांमोना फैनानै मन्दिराव सिबिनायजों लोगोसे मन्दिरनि एसे माबाफोर नांगौ जायोबा बेखौ एसे बुजिनानै थांनानै एसे सहाय खालामलायनानै हायोबा हयथ' जोंहा नैबे भैरब बसुमतारिनि साननाया आरोबाव मोजांसिन जाफुं होननानै आं सानो आरो आं बेखौनो खावलायदों दा रायजो राजाफोरखौ। गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। नैबे शिब शंकर ईश्वर महादेवखौ आंनि आफाया 1964 सननिफ्राय बियो सिबिबोदों। बे बुंलांदों थैनि आगोलाव आं जेब्ला थैगोन, आं थैनायनि उनावबो नोंसोरो अरायबो नोंसोर बेबादिनो सिबिनांगोन होननानै आंनि आफाया बुंलांनायलाय आंनि आफाया बे गुरु मन्दिरखौ लुफुंनो हायाखैमोनबाबो आङो सैथोआ देरसिन होननानै आंनि आत्मा गोसोआव जेरैबायदि बेरखांदों, आं बेखौ इसोरा आंनो आत्मा गियानाव बुंदों मा नोङो होगोना आंसो नोङो नामल'सो लानांगौ। आंखौ बिदि होननायजों लोगोसे दिनै आंनि आखायाव थाखा फैसा गैयाबाबो आङो नैबे गुरु मन्दिरखौ आङो सेस्था खालामनायजों लोगोसे इसोरा गावसोरनो आंनो बोना होनानै आं बेखिनिखौ मावफुंनो हादों। जाहाथे नै दा खामानिया एसे आद्रा दङ, बे एसे आद्राखौबो आं मावफुंजोबगोन। आरो बे मावफुंनायनि आगोलाव दिनैनिफ्राय नैबे शिबरात्रिनि आगोलाव थारमाने तिथि गैया होननानै पन्जिकायाव आं मोननायलाय पन्जिका मथे दिनै आं देब देबिखौ गुरु मन्दिराव जिरायनायनि थाखाय आङो रायजो राजा गासिबो भक्त आइ बाबामोनखौबो लोगोसे लानानै आं दिनै गुरु मन्दिर थानसालिखौ जोंनि ओनसोलनिनो मानिजाग्रा रंजा खुंगुर बसुमतारिखौ हांख्रायनानै दिनै मन्दिरखौ दुवार मुखुलि खालामनाय जाबाय। आरो
जिखिनि खामानि आद्रा दङ बेखिनिखौ आङो नैबे शिबरात्रिनि आगोलाव गासिबो मावफुंनायनि आं बेबस्थाखौ लादों जाहाथे आंनि आफाया जेरैबायदि आंखौ बुंलांदों आं गिदिर नङा इसोरा गिदिर आं जाबाय इसोरा जेरै थिननाय आं इसोरनि सासे जगालि ओंखायनो आं इसोरनि थिननाय बायदिजोंसो आङो दा गिदिंनानै दङ सलायनानै दङ जाहाथे आङो गोलावै आं बिबुंथि लाखिला आङो गुरु मन्दिर थानसालियाव दिनै मन्दिर बेखेवनायजों लोगोसे आङो इसोरनो आं जेरैबायदि सिबियो बेबायदि सिबिनानै गुरु मन्दिराव देब देबीखौ आं जिरायहोनांगौ आंना सम जानानै फैबाय आं बेखिनिखौनो बुंनानै दिनै आंनि बिबुंथिखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।